दिनैहाय मोनसे गोदान सर्ट मुभि फैगासिनो दं आरोना सनालि गयारि अफिसियेलाव ओमफ्राय दा आङो दंफैयो मनालिसा मोनहानि न'आव आरोना लोगोफोर सोर दंजोबो इजा दं केमेरामेन दं ओमफ्राय रुम सिङाव एक्टर एक्ट्रिस दं नायनो हागोन र' आं देखायनो आरो बेलेग स्टाइलफ्रा नायदो नै रेडि जाबायानो आरोना लोगोफोर जोंनि सर्ट मुभिनि नाटकआ नायदो आं ओरैनो गारि सालाय मेगना मोदै गदों आरोना लोगोफोर गाबनो ओंखारदों आं दिनै नै इजा लागोन रेडिअ'आनो मोजां मोजां बिबार गायदों नै मालाय मनालिसाया नायनो हागोन नै बिबारफ्रा दैखौनो लुवा खोमा मानसियानो फुलखौल' गायनो हायो दैखौनो लुनानै होआ माबायदि मानसि थायो बे मनालिसाया दैखौनो लुना होआ नै नङाबालाय जि आराम जागौमोन नै रानस्रावस्रावसो दोनो नै दिनैसो लोगो मोननायखाय उरहि अरहा उरखानायलाय स्टाइलफ्रा आंखौ दा हमना होबावनांगोनसो नोङो रिल्स एसा गाबसिगोन रेडि गाबनो गाबदो गाबनो रोङानो दे आंखौ रिल्स लाना होदो नै बिहामजोआ जोंना रुम साफा खालामगासिनो बिसिना लाजिदों गावसोरसो डाइरेक्टर जाबाय आरोना नै मोसाबावबायसो गाइसमोन नै जानो लुगैबाय गोथाव गोथाव मोदोमफ्रु जाफैजोब्बाय गैला र'नना जा नुदों दे उन्दुखाथारदो नोङो बेयावनो थांखानांला गाबोन दा मोनायाव मिथिं दा मोनायाव मालाय माथो प्रेक्टिकेल मोनोमोन नालाय बोरैथो खाथि उन्दुयो जोंना आरो लाजियो नै लोगोफोर जोंनि कार्बिआंलंआव मोनसे सर्ट मुभि लानाया लाजिदों मालाय उर्निल प्रेक्टिकेल ओमफ्राय सुबर्न मोनानो जेबो लाजिया माने बिसोरसो लाजिबावो मोखां गोरा जानो सोलोंनांगौ मोखां गोराखौनो जायानो बिसोर दाबो लाजिलायो आं दुखु मोनदों लास लागिसै Glasut kakak deh apa ya sih? जोंनि जुलिया 3 बोसोर बारलांबाय जोंनि जुलिया 3 बोसोर आं बुंबाय ना बिदि जेबो जाथ'आ होनना मानो खल'खौथ' जाबाय थायोना आं ओरैनो गासो संना पालनि बेयाव मिननो दे मा फालतु खामानि बेसेया फिसाइजों माबा मोनसे खोथा रायलायनो नागिरनाया फालतु जायो नामा बिदिब्ला आं नोंखौ गावनि फिसाइ होननानैबो जेबो रायज्लायनो मोनलिया आच्छा दे बुं मा खोथा
माबा मोनसे खोथा रायलायनो नागिरब्लाबो खाब्रां राव होखायो गोसोआनो बायखायो बिदियावनो सोर बुंनो लुगैबावनो आच्छा नों खोथाखौ मेरायनो गोलाव खालामबावगोन ना थाबनो बुंगोन दे बिदिब्ला खोनासं नों रागाथ' जोंनाय नङाना बुं जोंनि जुलिया 3 बोसोर बारलांबाय हायोब्ला जों सानैनि अनलायनायनि नेरसोनखौ थाबैनो बे बुहुमाव लाबोनोसै नामा मा बुंनो सानदों नोंलाय माने आं बिमा जानो लुगैबाय हा आं बेफोरबायदि खोथा जेबो सानथ'वाखैना मना सिखार आंहा आरोबाव बहुत साक्सेस जाबावनांगौ बेफोरबायदिनि थाखाय आं जेबो रेडि नङा नाथाय आं बुंबायना बिदि जेबो जाथ'वा होनना फैदो आं नोंनि अनगा हारसिङैनो खुसियै थांना थानो हागोन नाथाय जेरै बुंनाय दङना हिन्जाव मानसिया न'खरनि लोक्षि होननानै नों आंनि न'निफ्राय फैनायनिफ्रायनो आंनि न'आव लोक्षि सुखु गोजोन गैला आं नोंखौ जोबोद गोसोखाङो मना प्लिज न'आव फैफिनदो रंजालु नोंनि न'खौनोथ' आं गावनि न' होननानै गोबां सिमां सुजुदोंमोन नाथाय नों बे सिमांखौ गेजेरावनो सिमफायनानै आंखौ न'निफ्राय होखारहरदों नों इसेबो साननानै नायाखैमोन नामा जे आं बबाव थांगोन मा खालामहैगोन दा बेसे मोना फिसा फिसा नों आंखौ आलाय सिलाय आनि थानि न'निफ्राय होखारहरबाय नों आंखौ गोसोजों अनोमोनब्ला बिब्दि खालामनाय नङामोन मोदै फुगारिसे आं नोंखौ फोथायफिननो हाला रंजालु आं नोंजों थांफिनला नों फैदो खनसेल' दायनि थाखायनो आंखौ इसेबां गिदिर साजा होबाय आं गनायनानै लाबाय मना आंहा जोबोद गिदिर गोरोन्थि जाबाय आंखौ निमाहा होदो मना आंखौ निमाहा होदो आं थांना थानानै नङा जोंना शुटिंआ अलमस्ट जोब्बायानो बेसेबा गोबावनि उनावहाय दिनैसो शुटिं लादों आंनि चेनेलाव जि गोबाव जाबायमोन बेसेबां गोबाव जाखोमोनथाय मास मोनथाम 6 मास बारा जागोन है 6 मास गाहाम जायाखै मास मोनथाम एसे बारा जागोन आरो जेनेबा नायदो दे मास मोनथामनि एसे बारा जागोन नायगोन होननानै आसा खालामबाय नायखागोन बयबो सापर्ट बानायबानो जाबाय आरोना लोगोफोर आरो जोंहा गुमैखौबो सापर्ट खालामदो बिनिखौबो भिडिअफोर नायबाय था एथ' शुटिंनि भिडिअ बानायबाय थायो बयबो सापर्ट खालामबानो जाबाय आरो ना खालामगोन आरो ना लोगोफोर लासै लासैनो नायलांबाय था लोगोफोर नै गोमोहाबगासिनो नायदो गोमोहाबगासिनो